होबाय, संबाय खावबाय, बेसे गेदेर अन्नाय। नाथाय जोंनि सोरबा न'खराव जानो हागौ गावनि न'खरनि मानसि फैबाल' दाव दाव खालामो, गावनि न'खरनि मानसि फैबाल' बेखौ दाउ सिथारो। नाथाय सिनाय मोनै आलासियाबो सानसे नोंनि न'खराव फैयोब्ला बेखौबो नों अनोब्ला इसोरखौनो नाजावबाय। सिनाय मोनै आलासि महर लानानै इसोराबो फैनो हागौ, बिबायारि महरै फैनो हागौ। अनदागाफोर दिनै बे न'खराव जेरै आब्राहामा सिनाय मोनै आलासिखौ नाजावनायाव गेदेर इसोरनि बोर मोन्दों। बोराय बैसोनि समाव सायग्रोमा बे बुरि बिनि हिनजाव जेरै इसोरनि गेदेर अन्नायजों गथ' मोन्दों, सिनाय मोनै आलासिखौ दाव दाव खालामनायजों बे समावनो अनदागाफोर इसोराबो गावनि बे फैनायनि थार फैनायनि ओंथिखौ उद्देश्यखौ बे खोन्थाबाय। मानो बै सदम आरो गमरायाव पापजों गादि लाबाय, रावखौबो सिनाय रोंला, गावनि बिमाखौबो बिफाखौबो बिनानावखौबो हाबा लायो, बिफाखौबो सिनाया बिमाखौबो सिनाया, बिसोर सैथानखौनो इसोर होननानै खुलुमो। बेखायनो इसोर गोबां दुखु मोनबाय। बे हादरनि आन्दागाफोर सदम आरो गमरानि हादरनि मानसिफ्रा फाबाव गादि लानायखाय इसोरा बे हादरखौ अरनि अखाजों सिलिंखार खालामनो थाखाय समाय लादों। बेनिखायनो बिसोरनो फोरमायनो जाय गावखौ दाव दाव खालामनाय आलासि महरै नाजावनाय, बेनिखायनो गावनि फैनाय गुमुरखौ बियो सिंनि गुमुरखौ मिथिहोबाय। अनदागाफोर बेबायदिनो जायफ्रा दिनै मोजां अनलायनाय अब्लासो बे सिंनि थार गुमुरखौ मोनदांनो हायो। बिफा इसोराबो आब्राहामनि बेखौ मिथिहोदों। आन्दागाफोर मिथिहोबाय, नायदो बै सदम आरो गमराया पापजों गादि लाबाय, बेनिखायनो बे सदम आरो गमराखौ अरनि अखाजों सिलिंखार खालामनोसै। बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो आब्राहामा बागदावदों। मानो? मानोना बे जायगायाव गावनि न'खरनि बाय बाहागि दं, खुरमा गुस्थि दं। बेनिखायनो बे न'खरनि मानसिफोरखौ अनखांहरदों, अनसायहरदों। आय' बे हादराव नोंगौ गोबां मानसिफ्रा पापजों गादि लाबाय, नाथाय बे न'खराव बे गामियाव आंनि न'खरनि मानसिफ्रा जाय लट जाय लटआ जेरै आंनि बियादै फिसा, बेथ' मोजां सुबुं, बेथ' नोंखौ सिबियो, नोंखौ अनो, माबोरै बिसोरजोंबो बियो लोगोसे थैफानांगोन नामा? अब्ला बे समाव इसोरा बुंदों, जुदि बिसोरो जुदि आंखौ जुदि अनो, आंखौ फोथायो, नोंनि आर'ज बादि आङो नोंनाव जेखौ बिगोन बेखौनो होगोन। अब्ला आब्राहामा बे इसोरनिफ्राय थार बाथ्राखौ मिथिना बियो आर'ज खालामदों, बिदों। बे बिनाया जादों बै सदम आरो गमरानि गिथाव बाथाव जाथायनिफ्राय बासायनो थाखाय आर'ज खालामदों। बे आर'जआ बेनोदि, अ फोरबु, आं नोंनियाव बियो, बे जायगायाव गासै 50सा फोथायारि धोरोमियाफोर दङब्लाबो बे हादरखौ नोङो सिलिंखार खालामगोन नामा? बे आर'ज खालामदों। बिनि आर'ज खालामनायखौ इसोरा खोनासंदों। आर'ज खालामनायनि गेजेरजों बियो नाहरदों, बियो आर'ज खालामनायखौ बियो खोनासंदों आरो बे नाजावदों आरो बिनि बुंनाय बायदि बियो नाजावदों। नाथाय बिनि आर'ज बायदि बाहाय 50सा 50 जन धोरोमिया मानसिफोरबो गैयामोन सदम आरो गमरायाव। बेनिखायनो जेब्ला बियो गावनि मावनो गोनांखौ बियो आवगायबाय आरो बियो गावनि सानै आरफखौ बै सदम आरो गमरायाव थिनहरग्रोबाय। जेब्ला बिफा इसोरनियाव बियो बिनायखौ बियो मिथिनो मोनबाय, अब्ला आंनि बिनाया जाफुङाखिसै, आङो नैथिबार बिबावनांगोन। आं बे खेबसे बिनानै आं मानो लोरबां जानो? नाथाय दिनै जों खेबसे रिटिकआव फैनानै, खेबसे आराधना लानानै, खेबसे आर'ज खालामनानै जों बानायफैगोन, बिब्लाबो जाया होननानै। आब्राहामा नाथाय बे बानायफैयाखैमोन। नैथिबार आं बिबावबाय, अ फोरबु, आं नोंनाव आरोबाव नैथि टाइम आं नोंनाव आर'ज खालामबावो। बे जायगायाव गासै 45 सा, साबाखौ खमायबाय, 45 सा जुदि धोरोमियाबो थानो हागौ, बे धोरोमियाफ्राबो बे गाज्रि मानसिफोरजों बियो सिलिंखार जाफागोन नामा? अब्ला बिदिनो आर'ज खालामनायाव इसोरा खोनासंबावबाय। जागोन आब्राहाम, नोंनि बिनाय मानि आं खोनासंबाय। जेब्ला बे नाहरबावबाय, बे हादोराव 45 सा फोथायारि धोरोमा सासेबो गैबावा, 45 सा गैया। अब्ला बिनि बिनाया आरो बेहाय जाफुङाखिसै। आरोबाव इसोरा गावनि समायलायनाय बायदि आवगायबावबाय। आब्राहामा सानबाय, आं बे मोनसेखौनो बिगासिनो दं, आंनि बिनाया 50, 50निफ्राय 45, अब्लाबो दिनै बे जायगायाव 45 सा फोथायारिफोरबो गैया, अब्ला आङो बिगोन ना बिला? बिनि गोसोआव गोनो गोथो जादों। अब्लाबो दिनै बे बिनायखौ नागाराखै। इसोरा दुखु मोनब्लाबो आं बे बिनायखौ बिबानांगोन। अ फोरबु, आं नोंनियाव आर'ज खालामो, बे हादर गासै 40। ब्रिटिशआ फोथायनायबो थानो हागौ, अननानै नों बे हादरखौ सिलिंखार दाखालाम। आरो बिनि बिनायखौ बे खोनासंबावबाय, गले गले बिदों आन्दागाफोर बे बिनायनि गेजेरजों। अब्ला इसोरा खोनासंबाय, बे जायगायाव बिनि बिनाय बायदि ब्रिटिशाबो गैया। बियै बियै बेबायदिनो बियै बियै बिनानै जेब्ला जोबथा 10 सासिम बिबाय, नाथाय बियो गिनायबो फैदों, दुखुबो मोननाय फैदों। आब्राहामा बियो लाजिदोंबो। जोबनायसिम जि अ फोरबो बे जायगायाव गासै 10 सा धोरोमियाफोर थानो हागौ, बे धोरोमियाफ्राबो बेजों लोगोसे बै गाज्रि मानसिफोरजों अरनि अखाजों सिलिंखार जाफागोन नामा? बे बाथ्राखौ बुंनानै आब्राहामा दलद जिरायबाय। अब्ला बेजों मा मिथिगौ आन्दागाफोर? बे जायगायाव सदम आरो गमरायाव 10 सा फोथायारि धोरोमाफोर गैयामोन। जाय जायगायाव बिफा इसोरा गावनि मावनो गोनां हाबाखौ मावनो थाखाय आगान सुरबाय, नाथाय आफा इसोरा बिनि बिनायखौ नेबावदोंमोन, बिबावगोन नामा, बिबावगोन नामा? नाथाय आब्राहामनि बिनाया बे समावनो थुंगेबाय। बिनाव बानाय फैबाय, मेंनाय फैबाय, बिनि बिनाया आंगायनाय फैबाय। बिनाव बिनाया जानो हागौ बेनाव बे इसोरनि सायाव बोराब जागोन, आंनि बे गले गले मोनसेखौनो बियोब्ला बे दुखु मोनगोन, बे मोनसे साननाय फैबाय। बेनाव बानाय फैबाय आरो बे बानाय मेंनाय बे गासैखौबो बेनाव थानायलाय बेयो बिनिफ्राय बियासै। दानिया जोंखौबो बेखौनो फोरमायदों, जेब्ला जों गले गले बिब्लाबो आङो दिनै सोखाजानाय मोना, गले गले रिथिक लायो, अब्लाबो आंनि साननाया जाफुङा। गोबांथार बिजाबाय आङो, जेरै जब्राया हामा, गोबांथार जेरै आं नबिना लाबाय, थेवबो आंनि बिनाया जाफुङा। गोबांथार आङो दाब दाब जायगायाव रिथिकआव थाङो, इसोरनाव बियो, फास्टिं लायो, नबिना खालामो, अब्लाबो दिनै आंनि बिनायखौ इसोरा मानो खोनासङा होननानै खायसे बिनायनिफ्राय गोजान जायो। आब्राहामा जेरै आब्राहाम बिनाय जायैयाव जेरै अन्धगाफोर सदम आरो गमरानि सिलिंखारा आब्राहामनि लोरबां फोथायनायाव, आब्राहामनि बिनाया 10 सासे बिनायनि जोबथा बिनायाव, बिनि बानायाव दिनै बे सदम आरो गमरानि सिलिंखार जानाया जादों। बेबायदिनो अन्धगाफोर दिनै जोंनि न'खरावबो मानि थाखाय गोजोननाय गैया? जोंनि गामियाव मानो गोजोननाय गैया? पारिसाव, मन्दलियाव, हादराव गोजोननाय गैया? जोंनि बिनाय गैयैयाव दिनै बे हादराव दानलाय सुलाय, जोंनि हादराव नांलाय खमलाय, गोजोननाय गैया। खालि संसारनि थाखा फैसा, धोन दौलत, लोंनाय जानाय, इनाय फाबावखौल' मानसिफ्रा गोजोमबाय। बे बिनाय गैयैयाव अन्धगाफोर। बेनिखायनो सदम आरो गमरानि सिलिंखार जानाया जेरै आब्राहामनि बिनाय लोरबांथि जानायाव, जोंनि न'खरावबो दिनै मानो थाखाय जों लोरबांथि बिनाय अन्धगाफोर? बेनिखायनो जों दिनै बे सदम आरो गमरानि सिलिंखार जानायखौ जायफ्रा दिनै बे बाइबेलनि गेजेरजों मिथिबाय, जोंबो दिनै बिदिनो जेब्ला आङो अन्धगाफोर जेब्ला जोङो जुदानि बेथलेहेमनिफ्राय इजिप्ट फारसे 690 किल'मिटार गारिजों जोङो थांगासिनोमोन। जेब्ला जोङो थाङै थाङै 690 किल'मिटार इजिप्ट हादरा जुदानि बेथलेहेमनिफ्राय, जेब्ला जों जुदानि बेथलेहेमनिफ्राय जोङो इजराइलनिफ्राय जेब्ला जोङो इजिप्ट फारसे थांदोंमोन फुंनि समाव मोनसे गिदिर गारिजों, बे समाव थांबाय थानाय समाव सदम आरो गमरानि लामाजों थांदों। आरो जाय सदम आरो गमरानि लामाजों थांनायाव जेब्ला जों नुनो मोनदों, मोनसे जायगायाव लाखिबाय, मानोना लटनि हिनजावा जाय संख्रिनि मुर्ति जानानै दाबो दं। बे संख्रिनि मुर्ति मानो? मानोना बे सदम आरो गमरायाव अरनि अखाया गोग्लैनाय लोगो लोगो नोगोरा सिलिंखार जाबाय। आरो बे समाव गावनि नोगोर फारसे धोन दौलत गारबोनाय, सना रुफा गारबोनाय, बिनि गोसोआ बै फारसे उन फारसे गोसो जानानै नाहरफिननायाव बिनि लबावनो दिनै बिनि हिनजावा संख्रिनि मुर्ति जानानै बे जायगायावनो थानो नांबाय, थैनो नांबाय। जोंखौबो बेजों फोरमायदों अन्धगाफोर, जाय बिफा इसोरा जोंखौ दैख'लांगासिनो दं, जाय बिफा इसोरा जोंखौ गावनि अननायजों मोजां लांगासिनो, बे समाव जोङो उन फारसे नाहरो। संसारनि लुबैनाय, संसारनि धोन दौलत, संसारनि लुबैनाय, गाज्रि नायनाय, गाज्रि हास्थायनाय, बेजोंनो जों उन फारसे नाहरनानै बे लटनि हिनजाव बायदि जोंबो थैनो नांगोन। आरो थैनायनि उनाव जों अन्धगाफोर रमनि सयदान टेस्टफोराव फापनि बिबाना गोथै, बे जादों थैनाय। हालेलुया, हालेलुया। अन्धगाफोर दिनै आङो बे समाव आरो फोजोबनो लुबैबाय। दिनै सिङाव जाय सिनाय हाजोआव जेरै मसेया खनसे नङा खननै बुदों, बियो बिनायाव गावनि फोथायनाय बिनाया लोरबां जानायाव, जायनि थाखाय दिनै मसेया बै हादोराव जाय समाय लानाय हादोराव बे राजा जानो गोनांमोन, नाथाय दिनै बे हादोरावनो थैनो नांदों। आरो दिनै। गिदिर फापनि थाखाय आर'ज खालामैयाव इजराइलफ्रा 6 मासजों सहैनाय, 6 मासजों सहैनांगौ जायगायाव बिसोरो बे बै प्रमिस लेन्डआव सहैयाखै। 40 बोसोर बिसोर थानो नांदों बे मरुभुमियाव। फापनि थाखायनो गिदिङै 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 6 मासनि लामायाव 40 बोसोर थानांदों। जाय अन्थाइ बिथोर बिसान बिजाबनि 25नि 17 12 सिरियाव जेरै बिसोरो दै गांदोंमोन, खुद्रिदोंमोन, बिग्रायदोंमोन, दै मोनलोङियाव थैसिगोन, बै मिसर हादरनिफ्राय जोंखौ ओंखाम रसा नांनानै दै मोनलोङिनिनो जोंखौ बुथारना लाबोदों। बैयाव खामला मावनानैब्लाबो जों दै मोनलोङो, बेदर मोनजायो, जानाय मोनजायो, नाथाय दिनै बे मरुभुमियाव दै गैया, जानाय गैया। बिसोर इसोरनि सायाव बिग्रायदों आरो मसेनि सायाव बिग्रायदों। बेनिखायनो अनलोगाफोर मसिया जेब्ला इसोरजों दर्शन जानानै इसोरा बेखौ बुंबाय, बैयाव सिनाय हाजोआव आं अन्थाइयाव आं गाखोगोन आरो बाहाय नों जे सिनाय हाजोआव अन्थाइनिफ्राय दै गदों। नोंथांमोना मालाबा गोथार जायगायाव थाङोब्ला नुगोन, आं बे जायगायाव बे अन्थाइनिफ्राय गनाय दैया दाबो बोहैगासिनो दङ। बेहायनो जों आथिं सुदों, बिनि दैखौबो लोंदों, जाय अन्थाइ थबस्रा गावनानै मसेनि लावथिजों बुनायजों थबस्रा गावनाय। बे जायगाफोर नोंथांमोना मालाबा सिनाय हाजोनि खाथियाव थांब्ला नुगोन आरो मसेखौ फबनाय। आरो अन्थाइगाफोर सिनाय हाजोआ बेसेबांबा गोजौ जंफार आरो बे खाथियावनो मोसाइखौबो फबदों आरो बे जायगायावबो जों बिनो थांदों। आरो बे अन्थाइगाफोर जेब्ला बियो लावथिजों खेबसे बुदों, बुनाय लोगो लोगो दैया ओंखाराखै। दानिया मसेनि गोसोआ मा जाखो? गोनो गोथो जादों। बे इसोरा आंजों बाहाय दंमाना गैला? बे इसोरा बे लावथियाव दंना गैला? जाय लावथिजों सोमोनांफ्रा जायो, सागरा खावनै जादों, सोमोनांथाव जादों। दिनै बे अन्थाइयाव बुब्लाबो, दिनै मानो बे लावथिजों बुब्लाबो दिनै बे दैया ओंखाराखिसै? बिनि गोसोआ खावनै जाबाय, बिनि गोसोआ गोनो गोथो जाबाय। मानोना बे आर'ज खालामनायाव बे दैया बे अन्थाइजों अन्थाइखौ बुनायाव ओंखारियाव बिनि गोसोखौ। जोंनि गोसोआबो मालाबा खावनै खावथाम जायो। बिब्लाबो जायाब्ला आं अजाराव थांनोसै नामा? दिनै आर'ज खालामनायाव बिब्लाबो जायाब्ला थाफिस गाननोसै नामा? सोरबा गुबुन बिजाग्राफोरजों बिजाग्रा हैनोसै नामा? गोसोआ खावनै। अन्देगाफोर बेबायदिनो नै मसिनि बेबायदि गोसोआ खावनै जानायाव खनसे नङा, खननै बुनायावसो अन्थाइनिफ्राय दैया ओंखारदों, जायनि थाखाय इसोरा गोबां दुखु मोनदों। बिसान बिजाबनि 25नि 17निफ्राय 12 सिरियाव जों बिनि सोमोन्दै फरायब्ला नोंथांमोना मिथिनो मोनगोन। अन्देगाफोर जोंबो दिनै जोंनि बिनायफ्रा गोनो गोथो नामा? गोबां जोंनि बिनायाव खावनै नामा? बेनिखायनो जायफ्रा जेरै खावनै गोसो लायो, नोंनि बिनायाव मोनथारनोसैमोन, मोननायनि सिगांनो जानो हागौ जोंबो बे बिनायाव सहैनो जों गेजेराव जानो हागौ। आं मालाबा खोन्थायो, आं ख्लां ख्लां दै गांनायाव सोरबा न'नि बिगोमाया आंनो गिलाससे दै होफैदोंमोन। बे समाव सोरबा बुख्लायना होयोब्ला आं बिनि दैखौ मोनलोङाखिसै, आंनि गांनायखौ गाङो। थिग बिदिनो आं इसोरनि अननायनि बोरखौ मोननायनि समाव गेजेराव जेरै सैथाना बुख्लायना होगोन, जोंनि खावनै खावथाम जानायानो बेखौनो फोरमायो। बेनिखायनो अनजागाफोर, बेनिखायनो जोंबो दिनै इसोरनियाव जिउजों मोजाङै फोथायदिनि। दा जोबनायाव अनजागाफोर, आं दिनै गोलाव बाथ्राखौ बुंनो थांला। जेब्ला आं बे बिनायखौ एसे खोन्थानानै फोरमायदों, जोंनि गोबां प्रसारकफोर दङ, प्रसारिकाफोर दं, नोंथांमोनखौ आं मिथिहोनो लुबैदों। जेब्ला जोंनि